खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 फेब्रुवारि 2025 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायलादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, जेरावबो जाफुंसारगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां आरो गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। समाजावबो मान मोननो हागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो बांनो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मोजाङैनो मावफुंजानो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन मोननो गोनांखौबो मोननो हागौ गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन
सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। दिनैनि रासि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।